दिनैहाय मोननैसो भिडिअखौ लाबोनो नागिरदोंमोन आं एक्चुअली भिडिअखौ लाबोनो नागिरदोंमोन माने ओरैहाय थाइखाजरा PCDCल' नङा बिदि फैसा जादों मादों होनना बुंनाय एक्चुअली फैसाखौ जादोंबा माबायदि जादों माबायदि फैसा हाबमारदों ना हाबमाराखै आरो न'फ्राबो कमप्लिट जादों ना जामाराखै तो दिनैहाय बे बिदि जाख्ल'नायनि नामाव गोबां भिडिअ फैदों सासेनिल' नङा ओरैहाय गसाइगावनिफ्रायबो फैयो मालाबा खुद दतमानि फैयो माहायनि फन फैयो जे आंनाव बेफोरबायदि जाख्ल'नाय जादों आरो PMI माबानि मोदीनि न' बेफोरबायदि फैनायावहाय आंनिफ्राय फैसा 3000 लांदों दे मानो लांदोंबा बेफोरबायदि गोबां फैबाय थायो तो दिनैहाय आइजोफोरनि दिनैहाय जाखिनि फैसा जादों होननानै बुंनाय ओमफ्राय बिथांमोननिखौ दिनैहाय निउसाव ओंखारबाय गारखांनायनि उनावहाय आरोबाव खनसेबाव UPPLनि सोद्रोमा बिथांमोनाबो UPPLनि मानसिफोरजोंबो आं रायज्लायहरदों तो फैसा जुदि नोंसोरनि थाइखाजरा PCDCआव जुदि जामानो जादोंबा माब्रै आवगोलबो दानिल' नङा दानिल' सरखार नङा गोदोनिखौबो बुंदों गोदोनियाबो जादों होननानै बुंदों फुराना सरखारफ्राबो जादों होननानै बुंदों गोदानाबो जुदि जायोब्ला बोरै जानांगौ जाखो जुदि जामारदोंब्लाथ' आरो बे आयेननि बेबस्था जागोन हयथ' जायाखैब्लाथ' हयथ' फैगोन बियो एसे एनै लेट जानानैब्लाबो जोंनि जाखिनि सोद्रोमाफोर बा जोंनि बर' रायजो राजाफोर दिनै नोंथांमोना सोरबा UPPLआनो जा सोरबा BPFआनो जा आं चेयारमेन बिबान मोनदों होननानै आं बै सासेनाव थुनहरलाय आरो सासे सोरखौबा थुनहरलाय बिदि खालामबाय थायोब्ला बेफोरो साननो गोनां जागोन दिनै बिथांमोना स्टेटमेन्टखौ दिनै बिथांमोना नोंथांमोनखौ जादों होनना बुंनो गोनां बायध'था माबोरै जानो गोनां जादों होननानै बुङोबा नोंथांमोना चेयारमेनाव थुनहरो मेम्बारनाव थुनहरो चेयारमेना थुनहरो मेम्बारनाव आरो मेम्बारा थुनहरो चेयारमेनाव बिनाव सोंब्लासो नोंसोरो खबरखौ मोनगोन बा मोनथिगोन होननानै बुंलायो तो बावहाय दिनै सोरबा सासेया सासेनाव सोरबा सासेया आरो गुबुनाव बिदि थुनहरलायबाय थानायावसो तो नैबे थाइखाजरा PCDC चेयारमेन जायफ्रा न' मोनग्रा बिगोमा बिथांमोना बेखिनि बाथ्राखौ बुंनो गोनां जादों एसे दाउट थादों बिथांमोनाबो गोदोहाय जोंबो जाजाबाय 17 बोसोराव बेखिनि बाथ्राखौ बुंबाय थायो बेसेराफोर बिसोरबो आरो दाबो जुदि परिबर्तन सोलायनायनि नामाव जुदि बेफोरबायदिखौ जुदि जायोब्ला नों सोलायनायनि नामाव माब्रै जानांगौ जाखो तो दिनैहाय जाय चेयारमेन ना मेम्बार बिथांमोना आरोबाव फिन बिथांमोननि जाखिनि बुंनाय बिनि सायाव आरो स्टेटमेन्टखौ होफिननायखौ नुनो मोनदों तो लोगोफोर बिथांमोननि भिडिअखौ दान्दिसे ससेब्लाबो बुंनायखौ नायलांबानो जाबाय न' मोनग्राफोरा खौरांगिरिफोरनो फोरमायनाय बायदिब्ला गोबाव समनिफ्रायनो मासिगिरि 7 सोद्रोमा राजिब आरो मंगल मुर्मुमोनहा थाबैनो लुना होगोन होनना थगायना दोनबोगासिनो दङ होनना बुंथियो बानायनायानो जाया चेयारमेनखौ बुंबा चेयारमेना मेम्बारखौ मादो हमदो होनो आरो मेम्बारखौ हमबा चेयारमेनखौ हमदो होनो रागानो हाथारला आङो बेसे गोबाव जाखो